दोंसेखौ रोजाबनायनि उनाव नोंथांमोननि खावलायनाय बायदि आं फारिलाइ रोजाबगोन बिनि उनाव आङो जौसांनिफ्राय बिदाय लासिगोन रायजोना थांगोन हराबो गोबां सबाय आरो जोंहा बिराद डेन्जार वार सोलिगासिनो नोंथांमोनाथ' मिथिखागौ दा बेखौ बांद्राय गोबाव खालामोबा जोंनिथिं नोजोर फैनो हागौ बावैसो सिगां मेथाइ खननायखौ मोजां मोननानै खराइबारि गामिनिबा जोंसारा 100 रां बान्था बावहरदों बिनानावनि मेथाइ रोजाबनायखौ मोजां मोना जोंसार नै फंबाय जोंसारा 100 रां बान्था बावहरदों दे
जागोन दे जागोन